खुलुमबाय गिबि गिबि खोब गोजोननाय मोनदों मानगोनां हाग्रामा महिला साना मैया सानसेल' जादों मैया 28 तारिख ना 27 तारिखनि जे पिएमबि बडिनि मिटिं बे मिटिंआव जेब्ला आङो लामाजों फैबाय थायो फासथा सयथासो समावसो मानगोनां सारा आंखौ होनदों आं नोंनाव खेबसे प्रग्राम लानो खुनु मिटिं खालामनायनि आं जेबो परिबेस मोनाखै थेवबाबो सानसेल' गेजेराव बे भटाननि गेजेरावनो जों बेबायदि पार्टिखौ अर्गानाइज खालामनानै दिनैनि जे 29 तारिखनि जे प्रग्राम बे प्रग्रामनि परिबेसखौ नोंथांमोना दिनै टिभि मिडिया पेपारावनो नुबाय नङा होमबा मा नोंसोर दिनै फैनानै नुफैबाय जोंनि बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै बेवहाय बेसेबां सक्रिय भाबै जों खामानि मावगासिनो दं जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि भटारफोर जोंनि सापर्टारफ्रा बेसेबां गोख्रोङै मानगोनां हाग्रामा महिला सारनि नेतृत्वआव बिपिएफ सरकार लाबोफिननांगौ हाग्रामा महिला सारखौ शिफ्ट खालामफिननांगौनि सार्थ'आव दिनै हाजार मानसिया दिनै बे मिटिंआव बाहागो लाफैदों बिपिएफनि केन्डिडेट आं प्रकाश बसुमतारीखौ देरहाहोनानै मानगोनां हाग्रामा महिला सारनि आखाइखौ मजबुत खालामनो थाखाय दिनै बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनै जोंजों लैहोर फैनानै बे मिटिंआव बाहागो लाफैदों आं खोब गोजोननाय फोरमायदों आरो आंनि गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ साफ्रोमखौ धन्यबाद जासिदों बेवहाय आंना 11टा प्राइमारि दङ आङो खेबसेनो लिंदों समाया गैथ्रा मैया सानसेल' मोनदों जेरैखि जायाबाबो मिटिंआव फैनांगौ फैबाय नङा होमबा दा आं खोब बाख्नायदों सानसेनि समावनो बे जों खबर होनाय लोगो मानगोनां हाग्रामा महिला सारखौ मोजां मोननानै बिपिएफ राजनिति दोलोखौ मोजां मोननानै जे जों कल्पना खालामनो हायो जों सिन्था खालामनो हायो जे जोंजों सापर्टारबो दङ आं असम्भबसो मोनदों हाजार मानसि नोंसोर दिनै नुबाय आं ओंखायनो आसा खालामदों बे ओनसोलनिफ्राय आङो 100% देरहागोन रोखा आरो हाग्रामा महिला सारखौ मदद होनो हागोन होननानै जोंहा बिसास दं दाथ' आङो सानफ्रोमबो जयनिं खालामनो लेंहरबाय थायो दिनैबो सार फैगोन होननाय लोगो 250 जननि बारा मानसिया जयनिं जाफैनो दं इउनियन एबसुनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि सोरबा बिसिडिसिनि मेम्बार बहुत मानसिया जोंजों फैनानै दंबाय सोरबा एमएससि सोरबा बिएससि मानसिफ्रा जोंनि बिपिएफ राजनिति दोलोजों खामानि मावफानो होननानै दिनै जगदान जानो फैदों हयथ' दिनै सारनिया समाय गैयैखाय बिनि प्रेजेन्टआव खालामाबाबो जों एसे उनाव जों बिसोरखौ जगदान खालामगोन ओंखायनो जोंहा दतमा समस्ति हिसाबै जेबो उसुबिदा गैया होननानै आं सानदों रायजो राजाया आंखौ देरहासार खालामगोन बे 100% रोखा आरोखि